1938 नि बाथ्रा बे समाव हांगारि हादोराव सासे मानसि दंमोन बे जाबाय केर'ली टाकास ने मोनसे सिमां दङमोन आरो बे सिमाङा जाबाय बिथाङा मुलुगनि मादावनो साबसिन पिस्तल शुटार जागोन सानसेब्लाबो आरो बिथाङा बे थांखिखौ ओरैबायदि गोसो आरो गोरबोआव सोनानै लादोंमोन yes I want to be the best pistol shooter in the world one day बिथाङा सानसेब्लाबो मुलुगाव हादोराव हांगारि हादोराव नङा मुलुगावनो सासे बेस्ट पिस्तल शुटार हिसाबै आङो सासे मानसि जागोन होनना बिथाङा थांखि लादोंमोन आरो बिथाङा जै थांखि लाबाय सान हर जानाय लोंनाय उन्दुनाय मावनाय थानाय जेरावबो yes I will be the best pistol shooter in the world सानफ्रोमबो गोसो लाखियो बिथाङा आरो बिथाङा ओरैबायदि प्रेक्टिस खालामबाय सानफ्रोमबो सान हर जानाय लोंनाय उन्दुनाय जेरावबो पिस्तल शुटार yes I want to be the best pistol shooter in the world नाथाय दुखुनि बाथ्रा 1938 आव आरो केर'ली टाकासआ हांगारि आर्मिनि सासे मेम्बारमोन 1938 आव मोनसे आर्मिनि ट्रेनिंआव बिथाङा ग्रेनेड गावनायाव बोरैबा गोरोन्थि जानानै गावनि आगदा आखाइखौ खोमाना लानो गोनां जादोंमोन आरो हांगारि हादोरनि साफ्रोमबो सिटिजनाव मोनसे सिमां दङमोन yes जोंनि हादोरनि बेस्ट पिस्तल शुटारा जाबाय केर'ली टाकास आरो बेखौ लानानै मोनसे सिमां दङमोन हांगारि हादोरनि सिटिजेन्सफोरनियाव 1940s आव जेब्ला अलिम्पिक जानो थांदोंमोन आरो बे अलिम्पिक गेम्सनि बेस्ट पिस्तल शुटार आरो गोल्ड मेडेलिस्टआ हांगारिनि केर'ली टाकासानो जागोन नाथाय दुखुनि बाथ्रा जेब्ला 1938 आव बिथाङा गावनि आखाइ खोमाना लानो गोनां जाबाय हांगारि हादोरनि साफ्रोमबो सिटिजेनफोरा रायजोफोरा गोसोआव दावदाब लानो गोनां जादोंमोन ओरैबायदि सिमां सुजुदोंमोन जे 1940 नि अलिम्पिक्सआव पिस्तल शुटिंआव गोल्ड मेडेलिस्ट फार्स्ट प्राइजखौ मोननो गोनां जितु सिमां सुजुना लादोंमोन हांगारि हादोरनि सिटिजेनफ्रा आरो केर'ली टाकासआनो 1940 नि पिस्तल शुटिं इभेन्टआव गोल्ड मेडेलिस्ट जागोन होननाय सिमांखौ गासैबो हांगारि हादोरनि रायजोफोरा खोमाना लानो जादोंमोन 38 आव जेब्ला बियो गावनि आखाइ खोमाना लानो गोनां जादोंमोन नाथाय केर'ली टाकासआ गावनि गोसोखौ हेगारसाराखैमोन बिथांनियाव मा गैया बिथाङा मा खोमाना लाखो बेखौ बिथाङा गोसो होआखैमोन नाथाय बिथाङा गोसो होदोंमोन बिनियाव मा दं बिथांनियाव मा दं बेखौ लानानै बिथाङा गोसो होदोंमोन आरो गावनियाव मा दं बेजोंनो बियो खामानि मावनो थाखाय गोसोखौ थिरांथा खालामदोंमन yes I have lost my right hand but I have left hand and I'll try to do it what I have dreamed नाथाय बिथाङा ओरैबायदि थिरांथा लादोंमोन आङो आंनि आगदा आखाइ खोमानानै लाबाय जाबाय बेखौ साननानै आंहा जेबो मुलाम्फा जानाय नङा आंनियाव मा दं आङो बेजोंनो जुजिनांगोन जाय आखाइजों बियो हांखो मोनसे लिरनो रोङामोन जाय आखाइजों बियो जेबो मावफेराखैमोन रोङाखैमोन आरो बे आखाइजोंनो बियो गावनि सिमांखौ जाफुंसार होनो थाखाय थांखि लादोंमोन गावनि आगदा आखाइया गैला आरो बियो गावनि लेफ्ट हेन्ड आगसि आखाइजोंनो बियो गावनि सिमांखौ मावफुंनो होननानै बियो गोसो गोरबोनिफ्राय थिरांथा लादोंमोन आरो बै साननिफ्रायनो बियो 1938 नि फ्रायनो जेब्ला बिनि आखाइया मोजां जादोंमोन बा बेयो जेब्ला माने हुस्थ' जादोंमोन हेल्दी जादोंमोन बियो गावनि लेफ्ट आखाइजों नेक्स्ट दिननिफ्रायनो बियो प्रेक्टिस खालामनो जागायजेनदोंमोन आरो ओरैबायदि प्रेक्टिस खालामदोंमोन हादोरनि मानसिफ्रा सानदोंमोन सेस केर'ली टाकासखौ जि सानदोंमोन जोङो गोल्ड मेडेलिस्ट जागोन होननानै नाथाय बिनि सिमां जोबस्रांबाय होनना सानदोंमोन नाथाय 1939 आव हांगारियाव मोनसे नेशनेल गेम्स जादोंमोन आरो बे नेशनेल गेम्सआव बियो जेब्ला गेलेनो थांदोंमोन गोबां नेशनेल पिस्तल शुटारफ्रा बै नेशनेल गेमाव बाहागो लादोंमोन हांगारिनि नाथाय गोबां मानसिफ्रानो नेशनेल गेम्स कम्पिटिशनाव हांगारिनि गोबां नेशनेल बेस्ट शुटारफ्रा फैदोंमोन आरो बे केर'ली टाकासआबो थांदोंमोन आरो केर'ली टाकासखौ नुनानै गुबुन गुबुन बेस्ट शुटार्सफोरा नेशनेल शुटारफोरा बेनि खाथि थांदोंमोन आरो बेखौ हेन्डसेक लादोंमोन आरो बेखौ कंग्रेचुलेसन होदोंमोन आरो बेखौ थेंक इउ होदोंमोन येस नोंथाङा जे एसेबां प्रब्लेमनि गेजेरावबो गावनि आखाइखौ खोमाना लानायनि गेजेरावबो दिनै नोंथाङा पिस्तल शुटिं इभेन्टआव नुजाफैदों जोंखौ थुलुंगा होनो थाखाय नोंथांखौ जों अराय सिबियो गुबुन गुबुन बेस्ट प्लेयारफ्रा पिस्तल शुटारफ्रा बेखौ बुंदोंमोन नाथाय केर'ली टाकासआ बुंदोंमोन न' आङो बेयाव नोंथांमोनखौ
थुलुंगा होनो फैयाखै आङो बे पिस्तल नेशनेल गेम्स एबा पिस्तल शुटिं इभेन्ट आं नायनो फैयाखै आङो नांनो फैदों नांनो आं नोंसोरजों पिस्तल शुटिं कम्पिटिशन खालामनो फैदों मानसिफ्रा आसु जादोंमोन वाव आखाइ मोनसे गोमानानै बियो मा डायलग मारिदों ओरै आरो आखाइ मोनसे खोमा लानानै नोङो मा डायलग मारिदों गोसो सिङाव सानदों आरो yes get ready I am here to compete with you आं नोंसोरजों आङो कम्पिटिशन खालामफैदों आं बेयाव सोरखौबा थुलुंगा होनो फैयाखै आं बेयाव नायनो फैयाखै आरो बिथाङा बेबायदिनो 1939 नि नेशनेल गेम्स कम्पिटिशनाव बियो माने हांगारिनि नेशनेल कम्पिटिशनाव बियो फर्स्ट प्राइज मोनदोंमोन आरो गोल्ड मेडेलिस्ट जानो हादोंमोन थ' रियेलि गावनि आखाइखौ खोमाना लानायनि उनावबो आरो बियो गावनि लेफ्ट हेन्डजोंनो बियो नेशनेल कम्पिटिशनाव गोल्ड मेडेलिस्ट जानो हादोंमोन आरो बेनोल' नङा 1940s नि थाखाय बियो बिराद गिदिर सिमां दङमोन नाथाय बियो गावनि आगदा आखाइखौ खोमाना लानायनि उनाव गोबां रायजोफोरा सानदोंमोन आरो सिटिजेनफोरा सानदोंमोन आरो माने केर'ली टाकासनिफ्राय जेबो मिजिं खालामजानाय नंलिया नाथाय केर'ली टाकासआ ओरैबायदि मोनसे सिमां सुजुना लादोंमोन बियो जाय दिनखालि बियो आखाइ खोमानांदोंमोन बै दिनखालिनिफ्रायनो बियो सिरि सिरि नै बिनि लेफ्ट हेन्डजों बियो सान हर मेंनाय गैयालासिनो जानाय लोंनाय उन्दुनायखौनो खम खालामनानै बियो प्रेक्टिस खालामदों मानोना बियो बुहुमाव गावनि लेफ्ट हेन्डजों बियो 1940 जानो गोनां इन्टारनेशनेल अलिम्पिकआव बियो बेस्ट शुटिं जानायनि सिमां सुजुदोंमोन बियो गावनि आगदा आखाइ खोमानायनि उनावबो बियो गावनि बेस्ट शुटिं जानायनि थांखिखौ बियो गाराखैमोन आरो बियो सान हर उन्दुनाय गैयै जाय आखाइजों बियो हांखो मोनसेबो लिरनो रोङा मोनसेबो खामानि मावनो रोङा बेबायदि आखाइजों बियो सान हर मेंनाय गैयै उन्दुनाय गैयै बियो प्रेक्टिस खालामदोंमोन मानोना बिनि थांखिया he wants to be the best pistol shooter in the world किन्तु दुखुनि बाथ्रा 1940 आव इन्टारनेशनेल अलिम्पिकआ माने वर्ल्ड वारनि थाखाय केन्सेल जानायसै जेब्लाबो बिथाङा गाराखैमोन जेब्ला 1940 आव वर्ल्ड वारनि थाखाय अलिम्पिकआ जानो हादिया बिथाङा आरोबाव गावनि थांखिखौ लाफिनदोंमोन 1944 आव बियो बाय हुक और बाय क्रुक बियो गावनि आगदा आखाइ गैयाब्ला बियो आगसि आखाइजों बियो बे गावनि आगसि आखाइखौ बियो दुनियानि सबसे बेस्ट पिस्तल शूटार बानायनो थाखाय थांखि लाफिनब्लाबो वर्ल्ड वारनि थाखाय अलिम्पिकआ जानो हादिया 1948 नि बाथ्रा 1948 आव बियो गावनि एमखौ माने पस्टपन खालामफिनबाय 1948 नि थाखाय बियो गावनि आखाइखौ रेडि खालामबाय ओरैबायदि प्रेक्टिस खालामबाय बियो गावनि लेफ्ट हेन्डखौ बियो ओरैबायदि एक्सपिरियेन्स आरो ओरैबायदि स्मार्ट बानायबाय बियो गावनि आगदा आखाइया जेबायदि खामानि मावनो हायोमोन बियो आगसि आखाइजों ओरैबायदि खामानि मावनो हानाय जाफिनबाय 1948 आव बियो 1948 नि अलिम्पिकआव बियो पिस्तल शुटिं इभेन्टआव गोल्ड मेडेलिस्ट जानो हादोंमोन गोल्ड मेडेलिस्ट 1948 आव सोरमोन केर'ली टाकास हांगारिनि जाय मानसिया आगदा आखाइखौ खोमा लांनो जादोंमोन आरो आगदा आखाइजों पिस्तल गावग्रा आखाइया बिनि 1938 आव बियो लस्ट खालामनांदोंमोन खोमा लांनो जादोंमोन नाथाय बियो आगसि आखाइजों 1948 आव बियो अलिम्पिकआव पिस्तल शुटिं इभेन्टआव बियो गोल्ड मेडेलिस्ट जादोंमन आरो नेक्स्ट जेब्ला 1952 नि बाथ्रा आरो नेक्स्ट 1952 आव बियो गोल्ड मेडेलिस्ट जानो हादोंमोन बे आगसि आखाइजों पिस्तल गावनानै फर्स्ट पर्सन इन द वर्ल्ड टु क्रिएट सच ए हिस्ट्री दा बेनिखायनो बुंदों आङो बुहुमाव बै समाव ओरैबायदि सासेबो मानसि गैयामोन बेट मिन्स बेनो फार्स्ट सुबुंमोन जाय फार्स्ट सुबुङा अलिम्पिकआव 2 कनजिकिउटिभ टार्मनि थाखाय माने लान्थ्रियै मोननै अलिम्पिक्सआव मोनसे इभेन्टआव खननै गोल्ड मेडेलिस्ट जानो हानाय फार्स्ट पार्सना जाबाय हांगारिनि केर'ली टाकास बिथाङा नाथाय गावनि आगदा आखाइखौ खोमा लानो गोनां जादोंमोन जाय आखाइजों बियो पिस्तल शुट खालामोमोन आरो बै आखाइखौनो खोमा लानो गोनां जादोंमोन आरो बिनि उनाव नाथाय बिथाङा लेफ्ट हेन्डजों बे प्रेक्टिस खालामै बियो 1948 and 1952 खननै अलिम्पिक्सआव बियो मोनसे इभेन्टआव पिस्तल शुटिं इभेन्टआव गोल्ड मेडेलिस्ट जानो हादोंमोन गोथौ गोमोथाव बाथ्रा गावनियाव मा गैया बेखौ सानना लाब गैया गावनियाव मा दं बेखौ इकुइप खालाम बेखौ प्रिपेयार खालाम आरो बिथाङा बेखौ प्रिपेयार खालामदोंमोन जोङो गोबां बाहाना बानायो जोङो गोबां बाहाना बानायनानै
माने hey आंनो थाखा गैया आंनो कलेज गैया आंनो बाइक गैया आंनिया माने माथाया हामा आंनो माने आंनिया माने माथाया मोजां नङा आंनिया माने फैसा गैया आंनिया खर'आ गिदिङो जोङो जायफोरा फेलार्स जायफोरा आनसाक्सेसफुल पार्सन आनसाक्सेसफुल जानायनि गोबां बाहाना बानायगोन गोबां बाहाना कम्प्रमाइसेस एन्ड कम्प्रमाइज आं मिथिनो आं बायो लोगोफोरा आंखौ लिङो जाहानि गामिया मोजां नङा आंनि ससाइटिया मोजां नङा जोंनि स्कुला मोजां नङा जोंनि फोरोंगिरिफ्रा मोजां नङा बाहाना बेनिखायनो आं साक्सेस जानो हादिया बेनिखायनो गिदिर मानसि जानो हादिया जोङो जायफोरा आनसाक्सेसफुल पार्सन जोङो गोबां बाहाना बानायो नाथाय साक्सेसफुल पार्सना गोबां बाहाना थायो खिन्थु बै बाहानाफोरखौ मालाबाबो गोसोआ मोनसेल' टारगेट लायो आरो मोनसेल' बाथ्रा गोसो होयो बेनो जाबाय येस I want to be that and that I want to be a doctor I want to be an engineer and yes I will be an engineer आं engineer जागोन आं doctor जागोन yes आं बेखौनो जाखागोन बाय हाजार बाहाना फाया मानो yes you have to live if what all these compromises नोङो बे बाहानाफोरखौ गारनांगोन आरो नोंनि टारगेटआ मा नों बे टारगेटआव गोसो होनांगोन अब्लानो नोङो साक्सेस जानो हागोन थ' जोङो जोंनियाव आखाइ दङ आथिं दं जोंनियाव माथा दं मेगन दं थाखा फैसा आइ आफा दं बिमा बिफा दं ससाइटि दं जोङो गोबां बाहाना बानायो जाय मानसिया आखाइ गैया जाय आखाइजों बियो पिस्तल सुट खालामो आरो बै आखाइया गोमानानै होबाय बै आखाइया गोमानायनि उनावबो बियो लेफ्ट हेन्डआ बासायलांबाय आरो बै लेफ्ट हेन्डखौनो बियो पिस्तल सुटार बानायदोंमोन अब्ला जोंनियाव आखाइ दङ जोंनियाव आथिं दङ जोंनियाव माथा दङ जोंनियाव खर' दङ जोंनियाव मा गैया we have everything but only one thing we don't have that is our aim and target serious target we don't have serious target but we have everything what we want what is to be with us we have everything only one thing we don't have that is our serious target and serious target लायोबा बे serious targetआ नोङो जि गैया मानो बे बुस्थुखौ नों ओभारकाम खालामनो हागोन आरो नोङो मा बुस्थुखौ मावग्रा टारगेट लागोन नों बेयाव थांनो हागोन no compromise you can do it nobody can prevent you from attaining this thing that is